Balipara मोनबाय नै Balipara सारियालि ए थाङाखै माथो Rakom जागोन आरो Kolia Bortinya nih. Kamu sini. Lama ya. Khailang feeling lama deh Jorabat nih. Ayo. Ayo nih geli-geli ya. Kentau langbai nama? Masifralai masiri. Tahu kanai na lama. Kentau langbai? Ah iya. Hah? Mentarnya sih. Mensikan nih. Para kesan gila sih nak. Kita gede lama un film sih. Kita gede lama nih bapak. Apa jauh di Cia? Nah. Ini istilah. Istilah lah ini. Bobe kemana ya lewat? Oh yang barang cile, kucing kok. Dari mana ke barang kau?
दालां गोजौ खानापारा खानापारा मोनदो दासो नै दैमा बारबाय होमबा बरायदों साबायखर बावहरदों अननाय जासिदों नोंथांमोननिसिम नोंथांमोनखौ जोङो बरायनो मोननानै गोजोनदों बे समाव नोंथांमोननो जों जेरैबायदि सुबिदा होनो नांगौमोन थानायनि जानायनि दैनि बायदिसिना बिथिङाव हयथ' बे खामानिखौ जोङो मावफुंनो हायाखिसै होननानै जों सानना लादों बिनि थाखाय निमाहा बिखाबाय आरो नोंथांमोना एफाग्राब रायजोफोरखौ लानानै बेवहाय आरज गाबनो फैनायनि समाव नोंथांमोननि गोसोआव रंजानाय मोनसे फैदों रंजानायजों लोगोसे दुखुबो थानो हागौ मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना साननानै फैदोंमोन जानो हागौ दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु बाथौ थानसालियाव दिनै जों मोजां मोनसे परिबेस बा थानसालि नुनो मोनगोन सोरबाया साननानै थानो हागौ बे थानसालिखौ नुनानै हयथ' सोरबाया दुखु मोननो हागौ बेनि थाखायबो जों निमाहा बिनो गौथुमनि आखायाव गोलैयै सिगाङावनो लुखानाय बे ओनसोलनि रायजोफ्रा ओंखायनो बे जेरै दङ ओरै थालांबाय बिनि अनगायै दा दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय बे फारसे साइडजों थानसालि लुगासिनो दङ मिजिंथिदों बे थानसालियाव ओंखारोब्ला नोंथांमोना निस्सय दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालिया मेहेरगोनां समायना महरखौ नुनो मोनगोन जों मिजिंथिदों बे थानसालियाबो